खुलुमबाय सनाफोर आंनि जौआम लुटिस नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव जोफाव बानायनाय महर लानो सनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फरायजोबो चेनेलाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो एसे स्ल' बुंनो नाजादों आङो मानो होनबा गोदानै फैदों खोमा आगैमोनहा एसे लासै होन आब' होनना बुंबावदों आरोना सिगांफोरनिखौथ' आङो खिथाखाबायानोमोन आंनो रायलायनाया बिदिनो होननानै थ' होनजाबाल' एसे लासै खालामनो नाजायो ओमफ्राय दसे उनावनो आंना माने आसलिया फैफिनो आरोना स्पिडआवहाय ओमफ्राय आरो मोननैसो कमेन्टबो फैदों बांद्राय एक्टिं खालामनानै रायलायो नोङो होननानै ना बे आंनि एक्टिं खालामनानै रायलायनाय नङा आं आसलियावबो बिदिनो रायलायखायो आरो जुदि आं दलर थानानै रायलायदोंबा नैबेसो आंनि एक्टिं जागोन आरोना बेनिफ्राय माने आं जेब्ला कुलके फ्रिलि रायलायो अब्ला आंना माने रायलायनाया बे टाइपनि जाखायो आरोना ओमफ्राय सोरबा भद्र बा गेदेर गोलावजों रायलायबा एसे लासै अब्लाबो बेजों फ्रि थानो थाखाय आङो बे टाइपनिनो जाखायो आरोना रायलायनायाहाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान मर्दान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय ना सानसुनि 11:30 जाबाय दासो साहा लोंखांदों जोङो माने मा होनना बुंनो आरोना आंथ' देखायनो हायासै बाट आङो एसे खिन्थागोन मानो होनबा खिन्थानो लुगैदों आङो फौजि बिथाङा गुवाहाटियाव थांदों आरोना ओमफ्राय गुवाहाटियाव थांनायाव आंथ' खोमसि खोमसि दोनलांनानै फैयो बेखौ स्टेसनसिम बा रिक्सा मोनजासिम दोननानै फैयो दाना मैया एलार्म होनानै दोनबाय 3:30 ओंखारलांगोन 3:50 जोङो एलार्म होनानै दोनबाय दाना ओरैबायदि उन्दुबाय एलार्मखौनो खोनायाखिसै आरोना ओमफ्राय उन्दुनायाबो नों 1:30 जाबायबा बोरै 3:50 पटकके एलार्मखौ खोनाबावनो आरोना खोनायासै रोमै रोमैसो मोनलायलांबाय ओमफ्राय बिथाङा एसे खोनादोंमोननो ओमफ्राय 2 मिनिट थाबावनो होननाया दो थांनानै कटम बेनिफ्रायहाय मा जाखो 5 जानो 5 मिनिटाव दुब्बुं सिखारबाय फोदसा फोदसि माम्बार ड्रेस सोनानै थांबाय दोनलांबाय ओमफ्राय फिसाजोआबो दाना जाफुदों बे समावहाय फोदा फोदि बेखौबो बोखांबाय आङो लानानै थांफाबाय ओमफ्राय थांनानै ससे थांनायावनो जा थुब थुब थाब थाब थुब थुब थाब अखा आरोना फिसालाया जेने थेने बेबो थांफानो जुबुर जुथुर ओंखारदोंमोन खिन्थु बाबा नों थाथ'दो होननानै माने बुरखायनोबो समाय गैया रावखौबो बुजायनोबो समाय गैया ओमफ्राय फिसालाया दरजा माननानै थाबाय 5ता एसे स्रांहां जाखांखाबायमोन दाबायदियाव एसे स्रां जाखायोना बेनिफ्राय थांबाय थांनानै दोनलांबाय ओमफ्राय स्टेसन मोननाय लोगो लोगो अखायाबो द्रा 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 बाराबो जा बारबाय बिफाया होनबाय थाथ'दो दखानावनो थाथ'दो मानो होनबा बिनि खाथिनि साहा दखानानो खुलिदोंमोन नालाय ओमफ्राय आं सानबाय आरोना बिसिबां गोबावबा बेबा मा होनो बारगोन बिसिबां गोबावबा अखा हागोन ओमफ्राय आं मा खालामनो जों फिसालायाबो गियो अखा खोरोमबा अखा मोफ्लामबा आरो कम्बल फिसाबो लांफायाखै मा खालामनो आरोना ओरैबादि अबस्था सुट खालामनायबाथ' गाबफानो ओंखारलायगौमोन नोंथांमोना आंजों लोगोसे आरोना बिफायाबो जोंजों थाफानो हाला थांबाय 5 मिनिटावनो मोनहैबाय मोनहैनानै मा जाखो ट्रेनाबो 5ता थिग-थाकाव खारो जों 5ता थिग-थाकाव स्टेसन मोनहैदों ओमफ्राय ट्रेना जुदि एसे लेट नङाबा बिथाङा ट्रेनजों खिगार जाबायमोन आरोना दिनैनि दिनावहाय ओमफ्राय अखाबो हादों नालाय ट्रेनाबो एसे लासै फैदों जाहैदों ओमफ्राय बियो स्टेसन मोनहैनानै 5 मिनिट उनावसो ट्रेना खारदों ओमफ्राय आङो बिथांखौ दे नों थांदोल' आं थाथ'गोन होननानै बुंनानै ओमफ्राय थाथ'नाय नंला फिसाजोखौ फ्राद बाबाय आङो बानानै ओरैबादि उरायबोबाय मोदै रथ' रथ' गाबबोबाय आङो गोजांबोबाय खमफिबोबाय मानि थाखाय गाबखो होनबा आंनि थाखाय नङा फिसाजोनि थाखाय आरोना फिसाजोआ एकदम आंखौ बाथाबबाय माने हमथा हरबाय आरो बाजादों बाजानाया थेवबो आंखौ उरैथिं ओरै हमथा हरबाय गथ'आ माने गिबायबो खोमा आरो अखायाव बिदि ओंखारफेराखै एथ' गिदिर गिदिर अखा नांबानो सालायनाय आंनावनो मोखाङाव मादि सादों आरो उनाव फिसाजो दंमोन आरोना गाबै गाबै सालायबोबाय आङो रावबो मानसि गैया सरबावहाय खुनुरुखुम अखा बार जेनि थेने मोनफैबाय खोक गोजांबाय दाबुसै आंनो एथ' गोजांदोंबा फिसाजोआ मा जागोन आरो बेनि सायाव गथ'आ गेन्जिल' गानना उन्दुनाय हराव बिराद गरममोन ना थ' जेने थेने जों मोनफैबाय बिथाङाबो ट्रेनखौ जेने थेने मोनबाय ओमफ्राय बेसादा उन्दैया मोदोमा एसे दुंहांलायबाय आरोना ओमफ्राय मुलि दंखायो नानि फैलाय सना नों मैया अखा सिजादों बाबाखौ दोनलांदोंमोन सना ओरै फैलाय मोदोमा गुदुं जादों नामा नों बाबाखौ दोनलांदोंमोन माव ओमफ्राय बाबाया अखा सिजादोंना सिजायाखै सिदों बाबानावबो नों ओमफ्राय अखाया सिना सियाखै मा सिदों नों मामिनाव थाखोमादों नामा ओलै हमथानानै थाखोमाथारदोंना आखि आयै सोना बाबाखौ दोनलांदों मा नों मानोथो आदाजों थालाङाखै बाबाखौ दोननानै हो बाबाखौ दोनलांदों हा
बाबानाव अखा सिदों दे जेबो नङा माने बुजाय आजाय सिगि सगौ गालांबालाय थागौमोन खोमा बिदाजोंबो खिन्थु बिदिबो टाइम गैला आरोना ओरैबादि अबस्था जादों दहाय फुङावहाय ओमफ्राय रुमाथ' गरम नालाय हाबनानै एसे कम्बल टम्बल जोमनानैहाय दसेनो उन्दुफिननाय थाब उन्दुलाङाखै गथ'आबो बोरैबा मोनबाय थादों खोमा ओमफ्राय दसेनो उन्दुलांनानै नै 9टा बारनानैसो जों सिखारनो रोंदों आरोना ओमफ्राय सिखारनानैसो जाला बुद्रुआ खामानि मावनानै साहा लोंखांगौ माने 11:30 जालायबाय आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग सामफ्रामबो जों मा शेयार खालामलांनो हायो बिथाङा मैया परथा लाबोना गालांदोंमोन नालाय बेखौनो एवनानै जादों जोङो ओमफ्राय आं एफाजोंनो दालि सालिबो संनोसै 11:30 जाखाबाय जखन आरो माथो होनबावनो आरोना जेबो सङा आङो दालि संगोन एसे ओमफ्राय हासुइथां ओमफ्राय नै ना सथाम दङ मैया सानसुनि एवथ्रुमनानै दोनखानाया बेखौनो बिमा फिसा भाजि जानोसै फ्राय खालामनानै ओमफ्राय ओरै आयै इसोर नै दाख्लै जोंनि माबा न'आव थांबा बांलानिफ्राय लाबोफानाया जाजायाखैनो ओमफ्राय केरेलायाबो रानगुलायनोसैसो सोर बेखौनो आलुजों भाजा एवनोसै आं एसेनो ओमफ्राय आङो दाखालिफोरनो बे जे काश्मीरावहाय पेहेलगामावहाय दा घटना जाबाय थानाया निउसाव होलाबाय थानाया सुनाफोर बेहाय मोननैसो आं कमेन्ट मोनदों सासे आब' जाय रेगुलार नायबाय थायो बेबो सोंदों आगै नोंसिनाबो बेवहाय डिउटि हैनांगौ नामा होननानै दाथ' गन्डगल जागासिनो दङ होननानै आरोना बेनिफ्राय सासे बाजै ना मा होननानैबो बिदि सोंदोंमोन आरोना आंखौहाय ओमफ्राय आंबो लगिनो सोंखादों बिथांनाव बे घटना जानाय लोगो लोगो बिथांनि वाट्सएपाव माने गावसोर ग्रुपाव शेयार खालामलायबाय आरोना बे भिडिअसफोर सर्टफोरा बिसोरो फैखादोंमोन आरोना बिथांनावबो ओमफ्राय बिथाङाबो आंनो लगे देखायखादोंमोन ओमफ्राय आंबो लगिनो सोंखादोंमोन नोंसिनि खाथि जायो नामा नोंसोरबो बेयाव डिउटि हैनांगौ नामा होननानैहाय ओमफ्राय बिथाङा बुंबाय बियो जों थानायनि गोजान जायो बियो काश्मीरावसो बेनिफ्राय मा होनो जोंना जम्मुआवसो होननानै आरोना थ' बिथांना दा गोजान जायो ओमफ्राय बिथांनि लोगोफोर दंहैनो आरोना बिथिंहाय जोंनि बर'बो बेवहाय बिथांमोननि लोगोआ आरोना थ' बिथांना बेयाव गैथ'वा बेना जम्मुआवसो आं होनदों नालाय बिथांमोननि खाथियावबो जायो घटनाफ्रा बिदिनो मालाबा साथाम गावथारलांनाय मालाबा सानै गावथारलांनाय बुंनो थाङोबा एसे रिस्कियानोखा बेफोरबायदि जायगाया ओंखायनो इसोरनाव अरायसम आरज गाबनांगौ जायो आरो जेबोथ' राहा गैया डिउटियाथ' हैखानांगोनानो ओमफ्राय थ' दा घटना जानायाव बिथाङा डिउटि हैनाङा आरोना गोजान जायो बेनो आवगोलाव हाबा जायै समावसो थांदोंमोननो बेफोर जायगायाव आरोना थ' दा बेयाव गैया गोदोथ' ओरै थांदोंमोन दावखोलांजोबदोंमोन लादां लुदां गोदो सेंग्रासिन बाव जालायनाय समफ्राव लादां लुदांआवसो डिउटि हैखादोंमोन ओमफ्राय दा बिथिंजाय नङा आरोना दसेनो ओमफ्राय सान्दुंआनो खालाव खासाव दुंखावलायबाय आरोना हैस जोंनि समावसो एकदम थिग थाक हिंसामि होननाय बायदि ज्राव अखा दामब्रा बाब्बाय नों गानथ'नोसै सोरनि टपिया यो सोरनि टपिया मा सोरनि दानिसो बुंबाय थादोंमोन बाबाया टपिखौ बावलांबाय होननानै बिफाया माथायाव टपिया सोबाय थायो आइसो यो बिदि जायो खुगा दागो थालायलायनाय दे यो टिना सिं यो बिदि नङाहाय बागुरुम्बासो नोंना गयनि बारि फाथैनि बारि खनदोलाय मा दे गयनि बारि फाथैनि बारि थाइजौ खान्थाल सारि सारि गासिबो बर' हारि दे हाय लोगोफोर गासिबो बर' हारि अके गोदान खोनानानै बावलायलांबाय आंना दालि ओंखामा जाबाय ओमफ्राय नैबे फाजा ना एवथुमनायल'सै आरोना ओमफ्राय नै फिसाजोनि आखला सामब्रामखौ आसुगुरजोंनो जिनैनो जिनख्लाथारबाय आरोना आलुजों गैयानो आखाइ सुना होबाय आङो आरो नै बाखोनायफ्लाबाय आङो जिनबावनो जामारबाय जिनबावनोसो जालायबाय नानि आसुगुराव हाबगोन आं नांलाना आं बेयाव होनांगौ दा नों बे जिननायखौ हा नांला लोखि बोरो जिनो हाथारदों इयो नांला माव नांला आं दा फारसे खहि जालायबावदों नानि नांला ओमफ्राय ओइ आइसोर दा आलौबाथाय गाबखांथारनोसैलाय बियो जिंख्लाजोबबा बोरै जालायखो जाबाय मा लोखि नानि दे जाबाय दे मा गन्थं खुरबावदों आखाइ सुनो फै ओमफ्राय मा होनना बुंबावनो
केरेला आलुआवथ' आङो सामब्राम होआ फानलु थाइसेल' सेरोमोन एखमबा फासफुरन गरनै सेरोमोन आरो नाथाय दा फिसाजोआ जिनानै दोनथारबाय जेथिया माथो खालामनो होफानोसै आरो ना एवनानै लानोसै फाजा एवनाया ओरै सोलिबाय थाथोंसै बिदा बिनानाव हब्रा हब्सि गेलेगासिनो दङ बेनिफ्राय मा होनो आहा जेला खामानिखौ मावगोन अब्लासो नोंथांमोननो खिथागोन होननानै थादोंमोन सनाफोर दाथ' बिथाङा हजों डिउटि नालाय जोंखौ होनायदोंमोन आरो गरम दिनाव स्कुल बन्द मोनोबा आं लानानै थांगोन दे बेरायनो होननानैहाय दा जेराव भिडिअफोर नुनो मोनगासिनो दङ जोङो दोल दिलाव बेरायनाय मानाय नावजों बेरायनाय मानाया बेयाव लांगोन आं होनलायदोंमोन आरोना दा बै घटनाखौ खोनानाय लोगो लोगो गैया गोसोआनो दुरबल मोनखायो आरो मोदै रथ' रथ'सो बोहैखायो आरो ना दाख्लैबो निउस नायै बै 6 दिनसोल' जानाय हाबा जानायनि होबाय थानाया शुट खालामजानाया बेस्रा फिसाया बेखौ नुनानै आंहा गाबगुलायबाय आरो ना बोरैबा मोनो आङो एकदम थानो हाया आरो ना बेफोरखौ दसे सम निउस नायबानो बोरैबा मोनफाखायो आरो ना आरो बिसिनि बाथ्राफोरखौ खोनाबा इन्टारभिउसफोरखौ नायबाथाय बोरैबा मोनफाजोबो थ' बै जायगायाव लांनो नागिरलायदोंमोन मालाबा स्कुल गोबाव बन्द' जाबा ओमफ्राय दालाय आरो मा होनबावनो बहा बोलो मोनबावनो जानाय नंला सुनाफोर आङो नोंथांमोननो सारप्राइज थांनायाथ' थांखागौआनोमोन मालाबाबो सानसेबाबो बिथाङा बेफोरबायदि नायथाव जायगायाव लांगोन दे होनना बुंखादोंमोन आरो ना दा मोनथिला आंनाव दा साहस गैथ'ला बेफोरखौ साननो हानाय आरो ना बै जायगासिम आंखौ दोनहरनो हाला खिन्थु बिराद एक्साइटेडमोन आंबो काश्मीर बेरायगोन होननानै एसे एक्साइटेडआव दङमोन आरो ना आं नायनाय जायगाफोरखौ नोंथांमोननोबो शेयार खालामो नोंथांमोननि खाथियावबो लाबोगोन होननानै आरो ना बाट दा गोसोआ दुरबल जाथ'नानै दङ मोनथिथ'ला सुदाफोर आरो ना आंनि सारप्राइजखौ बेयावनो बुंफुना होबाय आं मानो होनबा आंनाव कनफिडेन्स गैला आरो ना बे खामानिखौ मावफुंनो थाखाय थ' ओमफ्राय आं दा बेजों लोगोसे ब्लाउसखौ दोनथ'नोसै जिबो उपासे सुनांगौ दङ माबा सामफ्रामबो सुयो सामफ्रामबो ओंखारो मा होनबावनो ब्लगआवथ' आं जेबोखौनो देखायनो हायाखिसै बाट रायलायनायनो ब्लगखौ फोजोबनायसो जाहैबाय आरो बिथाङा होनबावदोंसोमोन आरो ना स्कुल गैयैखायना नोंसोरबो गुवाहाटिसिम थांफानानै फैनो बे आरो ना फैनो होननानै खिन्थु नैबे गरमनि हालोदखौ नायनानै जों रायलायफिनबाय आरो ना थ' नमस्कार आरोना दा लिलाला बिदि हानाय नङा आरो थांफायाबाथ' लिलाला थब्ला थब्ला ओंखारफानायसो जागौमोन जोंबो ओमफ्राय आरो नोंथांमोननिनो सोरबा सोरबा कमेन्टबो होयो नालाय जिखुनु नोंनि भिडिअफोरखौ सिरियाल बायदि नायलांगासिनो दङ इन्ट्रेस्ट मोनलांगासिनो दङ होननानैहाय ओमफ्राय आं सानो आरो ना बिदि कमेन्टखौ मोननानैहाय दाबायदियाव आंनि नैबे देखायलांबाय थानाय सिरियाल बायदिखौ नाम दोनोमोनबा मा जागौमोन सिरियाल नामा लिलिलाला फरियाल लिलिलाला न'खर बिदि सिरियाल नाम जागौमोन आरो ना लिलिलालासो देखायखायो नालाय आङो आरोथ' मोजां मोनग्राफोरनि मोजां मोजां कमेन्टबो फैयो नालाय बिमामोननि आब'मोननि आगैमोननि फंबायफोरनि ओंखायनो नैबे थब्राखौ खनसेबाबो देखायफैनाय जाबाय आरो ना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायलायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच